जोंनि बुहुमाव ओरैबायदि सासे नागिरनानै मोना जायहा माने नाम गैया एबा मुं गैया। नै बिथाङा चंद्र किशोर पाटिल, बिथाङा नासिकनि इन्द्रानगराव थायो। दिनैनि भिडिअखौ बिथांनि सायाव बानायनायनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा फुं समनिफ्राय हरनि 11 रिंगासिम एबा हरनि 11टायालागै बिथाङा नैबे गदावरी रिभारनि दैमानि साइडआव माने गसंनानै थायो जाहैबाय। बिदिनो बिथाङा हुइसेल मोनसे लानानै मानसिफोरखौ नैबे दैमायाव दाखोर दाला गारनायनिफ्राय होबथागासिनो दं होननानै खोनानो मोन्दों। बिब्दि होबथानायाव खायसे मानसिफोरा बिथांखौ गाज्रिबो होनलाङो, खायसेफोरा मोजांबो होनलांगासिनो दं होननानै खोनानो मोन्दों। माखासे दै बथलफोराव बिथाङा माने दैमानि दैखौ सोनानै लोंनो जासियो जाहैबाय। दा बिदिनो बिथाङा मानसिफोरखौ रियेलाइज खालामहोदों जे दैमाया लासै लासैनो मैला जाबोगासिनो दं। थारैनो साननो थाङोब्ला बिथाङा सासे रियेल हिर'। मानो होनोब्ला बिथाङा मिथिंगाखौ बासायनो एबा रैखा खालामनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामगासिनो दं। दा नैबे बिथां चंद्र किशोर पाटिलनि बायदि जों माखासे मानसिफोरा जुदि थिंकिंखौ लायोब्ला जोङो दैमा रैखा खालामनायजों लोगोसे माखासे गेदेर मिथिंगायारि अलखदफोरनिफ्राय जोङो गोजान एबा जानखार जानानै थानो हागोन। मानो होनोबा दिनै जुदि जोङो दैमाफोरखौ मैला खालामलांबाय थायोब्ला इयुनाव जोङो बेसेबांबा गेदेर मिथिंगायारि अलखदफोरजों माने मोगा मोगि जानो हागौ बा जानांगोन होननानै आं सानो। नोंथांमोना मा सानो? कमेन्ट खालामजायो।